रेल लाइन जथेनायनो माने आन्दलन इसेबांनाखि जादोंमोन जोंनिफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै जोंनि मिलिथा गामिया बेबादि मिथिं दावथिं थांनायाव 50,000 60,000सो जोङो इन्डिभिजुवेल जोङो गामिनिफ्राय थाखा फैसा गारनानैब्लाबो जोङो बिथांमोनखौ मदद होदों। जोंनि दानि बिटिआरनि सरकारफ्रा माने जोंखौबो मदद होनायनि बदलै जोंखौबो मदद होफिनोब्ला जों खुब मोजां मोनगोन। जोंनि गासै रायजो राजाफ्रानो जाम्बा जाम्बिफ्रानो बयबो खुसि जागोन। खुलुमबाय, आं दिनै दङ चिरां जिल्लानि नैबे रुनिकाटा हालाम थाइसुगुरि सामफुर दै सेराव, जाय बे दैमानि दैया दिनै मेसें समावबो नोंथांमोना नैबे बोहैनाय दैमाखौ नुदों। दैज्लांनि समाव बे थाइसुगुरि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां जेंनाजों सोलिबोनांगौ जादों थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय। दा बे समाव आङो माबादि नैबे ओनसोलनि रायजोफोरा खस्थ' जाबोनांदों बेनि सोमोन्दै आं रायजोफोरनिफ्राय एसे मिन्थिनानै लागोन। मानो होनबा जोंना गथ' गथाय बे लामाजोंनो बयबो बिदिनो स्कुलाव थांनाय मा थांनाय आरो हाथाय बाजार जानाय। दा जोङो बुंनो थाङोब्ला बे दाखिनि मावनायावनो जों सप्तानै जाबाय आरो बे दालांखौ। दा जोङो दिनै जोबथारबाय, दिनै हाबाय। दा जोङो खावलायदों दा बेखौ मावनायावहाय जोङो गोबां थाखा फैसा गारनाय हिसाबै जों सारनावबो एसे जों आसा खालामदों। माने सिमेन्ट खुन्थियाफोरखौ हायाबाबो एसे एला बे दंफांनि खुन्थियाफोरजोंनो जोङो मदद होजानो लुगैदों सारखौ। दा जोंनि खावलायनाया बेनो आरो। जोङो बे जायगायाव जेब्ला जों खारबोजेनदोंमोन 2005आवनो जों खारबोदों। 2005निफ्रायनो जोङो बे सामफुर दालांखौ जोङो औवा दालां होनानै जोङो बिदिनो रुनिकाटायाव जोङो बिदिनो खरसा जानाय मा जानाय थांलाय फैलाय जों खालामबाय थायो उफाय गैयियाव। ओमफ्राय जोंनि गासैबो गथ' गथायफ्राबो बे जायगाजोंनो बे लामाजोंनो बे दैजोंनो बारसोमनानै थांनो गोनां जायो। जि समावहाय दालां दङ बे समावहाय दालां दं समावहाय दालांजों थांबाय, जेब्लानाखि दालाङा बायो अब्ला उफाय गैया, दै गिदिरब्लाबो बारसोमनानै थांनो गोनां जायो। ओमफ्राय जोंनि गथ'फ्रा बहुद खस्थ' मोनबाय। मालाबा बिदिनो साइकेलनि मानसि गोजावलाङोबो, आरो सोरबाबा बिदिनो मालाबा थैगुलायनायबो जाबाय, बेफोरबायदि जाबाय। दा बेनिखायनो दिनैसिमबो जोङो एसे बोसोरसिम दिनैसिम जों सफैबाय। अब्लाबो जोङो दिनैसिम बे दैमाखौ जोङो औवा दालां बानायनानैनो जोङो हान्थिबाय थायो, थांलाय फैलाय खालामबाय थायो। आरो जों बहुद सम जाबाय। आरो नै जोङो बे दालांखौ बानायनाया जोङो गैयालाबो जोङो सप्तानैसो जों जाबाय। गोबां थाखा फैसा जों खांनांबाय, बेक्तिगत न'खरनिफ्रायनो जों खांनानै औवा बायो। बहुद फैसा थांबाय जोंना बे औवाखौ बायनायाव। आरो जोङो बेजोंनो थांलाय फैलाय खालामनानै जों बाजार जायो। आरो जोंनि गथ' फिसाफ्राबो बे माबाजोंनो औवा दालांजोंनो थांनानै स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो। आरो सिगांनि समावहाय माखासे बे खाथि खालानि गामिफ्राबो एसे मदद होयोमोन। दालाङाव फैनानै बानायफैनाय बेफोरबायदि जायोमोन, दालांखौ बानायोमोन। खिन्थु माखासे बोसोरनिफ्राय सिगांनि एसे आवगाय बोसोरनिफ्राय बे दालांखौ बानायनो थाखाय बे माखासे गामिफ्रा ओंखारदेराखिसै, जोंजों मदद होफायाखिसै। ओमफ्राय थाखा फैसाबो जोंजों मदद गैया। दा जोङो मथा मथि गामि दरनै होनजायो। मेजर हिसाबै जों गामि दरनैल' थाइसुगुरि मिलिथा, बे गामि दरनैयाल' मेजर हिसाबै जोङो बे दालांखौ ओंखारनानै मावो। ओरैनो बेसेबांसो गामिया बे लामाजों बे दालांजों थाबायो? बे लामाजों हान्था मेला खालामनाया जेब्लानाखि दालाङा बायो अब्ला बे जायगाजों फैया। जेब्लानाखि दालांखौ जोङो कमप्लिटलि बानायखाङो अब्ला बे लामाजोंनो बे जेसेबांनाखि बे गामि दङ बे गामिनि मानसिफ्रा बे दालांजोंनो थाबायो। गोबांथार गामि दङ जोंना, बे माखासे गामिफ्रा गोथौ गामिना फैया अबयसे। खिन्थु बे साखाथि फाखाथि थानाय गामिफ्रा सिगां जायफ्रा मदद होदोंमोन
बे मदद होनाय मानसिफ्रा नागारथ'नाय मानसिफ्रा बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो। दा जोङो जों मेंबाय, जोङो बेयाव फैजेननायनिफ्रायनो जोङो गोबां थाखा फैसा गारनानै जोङो बे दालांखौ बानायनाय जानाय हिसाबै जोङो मेंबाय थाखा फैसायाव। जोङो बेनि अनगायै बे दालांनि अनगायै गुबुन गुबुनावबो जोङो फैसा थांनांगौ गोबांथार दङ जोंहा। दा बे हिसाबै जोङो मेंनाय मोनबाय। दा बेनिखायनो जोङो दानि सिगां माबा BPF-नि समावबो जोङो एसे लुबैदोंमोन, बे समावबो जों मोननाय जायाखै। आरो दा जोंनि बिटिआर सरखार जानानै दङ, दा बे समावबो जोङो बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे अनसुंथाइखौ जोङो मोननो हानाय जायाखै। दा अब्लाबो जोङो मावनानै थांनाय सरखारखौबो जोङो बखिनो थाङा। आरो दानि जोङो प्रेजेन्टलि दा जायफ्रा सरखार महरै दङ, दा बिथांमोनखौबो जोङो बुंनो थाङा, गाज्रि मोननो थाङा, रायनो थाङा जोङो। जों माने जोंनि सुबिदानि थाखाय बिथांमोनहा मालाबा बे अनसुंथाइखौ होगोन नामा, मालाबा बिदिनो एसे एला फैसा हरबाय, फैसा बिहैनायाव औवा दालां बानायनो औवा बायनो फैसा बिहैनायाव हरबाय फेरेंगायाबो। दा माखासे बिसयावनो जों बांसिन जोंनि इन्डिभिजुवेल हिसाबै जोङो थाखा फैसाफोरखौ जों थैगासिनो दं आरो। बेनिखायनो जों खावलायो जाहैबाय, जोंना गोबां माखासे गामिनि मानसिफ्राबो बेजोंनो फैयो हिसाबै, आरो गथ' गथाय बेहाय जेसेबांनाखि गामि दङ, बे गथ' गथायफ्रा स्टुडेन्ट महरै बे जोंनि बेजोंनो फैजोबखायो। हरै गिदिंनानै बैजों दालां मोनसे दङ साहाजों, खिन्थु बेजों थाङा, गोबां गोजान जाथारो। बेजों थांनांगौबा बेजों एकदम रुनिकाटा मोनहैखायो। दा बे हिसाबै गोबां स्टुडेन्टफ्रा बे लामाजोंनो फैयो। दा बेनिखायनो जों खावलायदों जाहैबाय जे माने जोंनि दानि सोलिबाय थानाय सरखारखौ जों खावलायदों जाहैबाय, जाहाथे माने जोंखौ माने अननानै बे दालांनि थाखाय, बे दैमानि थाखाय माबा मोनसे उफाय जोंनो खालामनानै होयोब्ला जों अरायबो दङ, आरो गोदोबो जोङो दंखायो, दाबो जों दंखायो। जों जेरावबो जोङो जेब्लायबो जोङो बै बारावबो जों सहाय होबोबाय थाखादों। जेसेबांनाखि माने हजोंहाय जिबायदि जालांबाय थाबाय, घटनाफोर जालांबाय थाबाय, रेल लाइन जथेनायनो माने आन्दलन इसेबांनाखि जादोंमोन, जोंनिफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै जोंनि मिलिटा गामिया बेबादि मिथिं दावथिं थांनायाव 50,000 60,000सो जोङो इन्डिभिजुवेल जोङो गामिनिफ्राय थाखा फैसा गारनानैब्लाबो जोङो बिथांमोनखौ मदद होदों। बेबायदि बिटिआर बिनायावहाय मदद होदों। दा बेनिखायनो जोंनि दानि बिटिआरनि सरखारफ्रा माने जोंखौबो मदद होनायनि बदलै जोंखौबो मदद होफिनोब्ला जों खुब मोजां मोनगोन। जोंल' नङा, जोंनि गासै रायजो राजाफ्रानो, जाम्बा जाम्बिफ्रानो बयबो खुसि जागोन, मोजां मोनगोन। बेबादि जोंनि खावलायनाया बे। बेखौ मा होनो? सामफुर दै ना? ओमफ्राय नोंना गामिया माहाय? आंनि मिलिटा थाइजौगुरि बारनानै। आदसा, दा नैबे सामफुर दै ना? बे सामफुर दैखौहाय दाथ' नै माने मेसें समावबो एथबां दै बोहैबोनाय माने औवानि जेंलाब होनानैसो बारदों। दा दैज्लाङाव माबादि हान्थियो नोंथांमोना? दैज्लाङावथ' दैजोंसो, दै देरबो हाया।